गंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे साबायखर बावहरबाय आं बे समाव दिनैनि गाहाय आलासि बिथांखौ किक अफ खालामनानै दिनै जोबथा बादायलायनायखौ बेखेवनो खावलायहरबाय साबायखर बावबाय बयबो खनसे गोबारै खालामना बरायनांगौ आं बे समाव गाहाय आलासिजों लोगोसे गासैबो आलासि बिथांमोनखौ जोंनि जौसाङाव फैफिननो खावलायहरबाय आरो बे समाव दिनैनि जोबथा बादायलायनाय रेफारि बिथांमोनखौ आङो जोबथा बादायलायनायखौ जागायनो खावलायहरबाय बे समाव जोंनि गेजेराव सानैसो आलासि बिथांमोना नुजाफैदों आं बिथांमोनखौ सिनायथिनो नागिरबाय जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लुइस मोसाहारि आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायहरबाय आरो जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि नेहाथारि आथिखालाव बिथाङा उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि रतेन्द्र दैमारि आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायहरबाय जोंनि गेजेराव दंबावो दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो आफादगिरि थाम्फै दांग्रा बसुमतारी आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायहरबाय बिथाङा लोगो आफादगिरि नङा अर्गेनाइजिं सेक्रेटारिसो साबायखर बावहरबाय बे समाव चिरां जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादों आं बिथांमोननि मुं फारिलाइखौ बयबो मिन्थिनाय खनसे आं स्राय मख'नो सानबाय कार्बि आंलं जिल्लानिफ्राय जार्सि नाम्बार 1 सोदामसार वारि जार्सि नाम्बार 5 सोदोब बसुमतारी जार्सि नाम्बार 6 समाज दैमारि जार्सि नाम्बार 8 नयन्त खाख्लारि जार्सि नाम्बार 3 सागर बसुमतारी जार्सि नाम्बार 15 राकेश बसुमतारी जार्सि नाम्बार 7 साइथा नार्जारी जार्सि नाम्बार 10 बिरुद बसुमतारी जार्सि नाम्बार 11 नवजित बर' जार्सि नाम्बार 4 जयतुन रामसियारी जार्सि नाम्बार 9 उमेश बसुमतारी चिरां जिल्लानिफ्राय बाहागो लानो हादों जार्सि नाम्बार 1 ज्योतिराज बसुमतारी जार्सि नाम्बार 3 हास्थाय मुसाहारि जार्सि नाम्बार 17 बेसेन नार्जारी जार्सि नाम्बार 4 मावफुं नार्जारी जार्सि नाम्बार 5 सोरां बसुमतारी जार्सि नाम्बार 14 सानसुमा मुसाहारि कैप्टेन जार्सि नंबर 8 दैलियास नार्जारी जार्सि नंबर 9 गेवलांसार मुसाहारि जार्सि नंबर 16 जनबीर बसुमतारी जार्सि नंबर 10 गमसाद बसुमतारी जार्सि नंबर 12 स्टार्लिंग इस्लारी बिथांमोननि कोचआ जाहैबाय लपेन ब्रह्म कैप्टेन सानसुमा मुसाहारि मैनेजर समर नार्जारी कार्बि आंलं जिल्लानि मुसाहारि कैप्टेन सोदोब बसुमतारी मैनेजर तुलेश्वर नार्जारी
এজন টেবিল আমি কেনেকৈ ডিজাইন ৰ'ব অলপ 2 মিনিট থাকিব নোৱাৰি ৰ'ব আমি মাতিছে কাৰণে কৰি আছোঁ অলপ ৰ'ব ইমান এনেকৈ নকৰিব ইমান বেটৰ बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालामनानै उन्दै उन्दै जाखांबोनाय गथ'साफोरखौ गेलेनायनि गेजेरजों गावारि जिउ राहा दानायजों लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जोंनि गथ'साफोरखौ जानगाराव दोननाय गाहाम देहा आरो गोग्गो आखल दानाय लोगोसे गोग्गो सोलोंथाइ लाहोनाय बायदि बिथिंफोरखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादआ 2022 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय 13 बोसोर बैसोसिमनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ थांनाय 4 नभेम्बर खालाराव जागायजेनदोंमोन। दिनै फैयै फैयै जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनाया उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव जागासिनो दङ आरो जोबथा बादायलायनायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव सोलिगासिनो दङ। Guard. Man to man.
13 बोसोर बैसोसिमनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय 2022 दिनै जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव बादायलायनाया जागासिनो बे समाव आङो कार्बि आंलं जिल्लानिफ्राय बादायनाय गेलेग्रा बिथांमोननि मुं फारिलाइखौ आं फोरमायनो सानदों गोमो गाबा Bluetooth mode. खोला फारसेनि येलो जार्सिया जाहैबाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहा फारसेनि पिंक कालारनि जार्सिया कार्बि आंलं जिल्लानि दासिम मोन्नैबो दोलोनि स्करा 0-0 Vai,
फार्स्ट हाफ गेलेनाया जोब्बाय मोन्नैबो दोलोआ 0-0 स्कोर बे समाव आङो उदालगुरि कलेजनि मोसाग्रा हान्जाखौ बिरगोस्रि सिख्ला मोसानायखौ मोसानो थाखाय खावलायहरबाय उदालगुरि कलेजनि खावलायहरबाय